आगस्ट तारिखआव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि बिटिसि सरकारनि बेरेखायै मानव गेरेट प्रमद बर' बिथांनि दैदेननाय गासैबो एक्टिभिटिसनि बेरेखायै गोजौआवहाय दिल्लीयाव थांनानै सोरनिबा आथिं हमहैनाय सोरखौबा गोबाहैनाय बेफोरबायदि खालामनानै जाय एलिगेसन लाबोदों बे एलिगेसनफोरनि सायावसो जों एसे फोरमायथि बा बुंफोरथि होनो नागिरदों। गिबियाव बिथाङा जोंनि बर' माहारिखौ बिथां प्रमद बर' आरो बिथांनि पार्टिया सरकारनि आसनिनि लुब देखायनानै ख्रिस्टियान धोरोमाव सोनाय सोरखौबा जर जबस्ति ख्रिस्टियान धोरोमखौ लाहोनाय आरो बर' गामिफोराव ख्रिस्टियान गिर्जा लुग्लुंनायनि बाथ्राखौ जि नंखाय बाखाय एलिगेसन हैदों बेयो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक बा माने सोमोनांथाव मोनसे बाथ्रा जानानै फैदों। थांनाय 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया जोंनि बर' हारिनि गेजेराव ख्रिस्टियान धोरोम बाथौ ब्रह्म सत्संगि बायदिसिना धोरोमाव बोखावफ्लेनानै जोंखौ जाबायदि सासन खालामबोदोंमोन आरो जोंनि गेजेराव जाबायदि थैनि बाना बोहैहोदोंमोन बे 17 बोसोरखौ मानसिफोरखौ सिगिसुग' खालामनानैसो बिथाङा सासन खालामदोंमोन आरो जोंनि बेसेबां जौगाथाय बे जौगाथायनिफ्राय जोंखौ 40 इयार्स 40 बोसोर बिथाङा जोंखौ बेकफुटाव लाबोदोंमोन। दिनै बिथाङा सहायनो हायैनि थाखाय दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि बेरेखायै जोंनि सरकारनि बेरेखायै जाय एलिगेसनखौ लाबोदों बे एलिगेसन लाबोनायनि बेरेखायै जोंनि बर' हारिया मोनसे बिसार खालामनायनि सम फैबाय। ओरैबायदि बिसार खालामनायनि सम फैदों बिथाङा जोंनि बर' हारिखौ बोखावफ्लेनो मोन्थाय गैया। जोङो गुबुन गुबुन धोरोम लानाय बर' हारिब्लाबो जोङो सान्तिखौ मोजां मोनग्रा बर' हारि आरो हारिखौ लानानै जों बोखावफ्लेनायखौ बर' हारिया मालाबाबो लुबैया। बेनिखायनो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो बर' आफादफोरा साफ्रोमबो बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा साफ्रोमबो अनसुलि बिमा आरो जोंनि बर' बिफाफ्रा बर' रायजो राजाफ्रा बर'नि धोरोमा जे बर'आनो बेखौ खौसेथिनि गेजेरजों फोरमान होनो थांगासिनो दङ आरो बेखौ फोरमानबो होगासिनो दङ। बेखौ सहायनो हायैनि बिथां हाग्रामा महिलारिया गावनि राजनैतिक स्वार्थनि थाखाय जोंनि गेजेराव जा बोखावफ्लेनायनि मोनसे हाबाफारि लाबोनो नागिरदों बेनि बेरेखायै जों साफ्रोमबो बर' बिमाया गसंनांगोन, साफ्रोमबो बर'फ्रा गसंनांगोन। जोङो बिनिफ्रायबो मोनसे फोरमान मोननो हायोदि थांनाय 2 बोसोराव हाग्रामाया दिनैसिम खेबसेबो जोंनि एसेम्ब्लियाव नुजाफैयाखै। बिथांनि सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जा मावनांगौ हाबा बे हाबाखौ बा डिउटिखौ बिथाङा दिनै मावाखै। अपोजिसननि सासे दैदेनगिरि बिथाङा बे खामानिखौ मावाखै। बेनि ओंथियानो बेनो जे 2 बोसोराव खेबसेबो एसेम्ब्लिनि मिथिङाव गायैनि कारनानो जादों बर' हारिखौ खौसेथिखौ नुनानै बिथाङा सहायनो हायै। बेनिखायनो बिथाङा दिनै बोखावफ्लेनो नागिरदों। गुबुन फारसे बिथाङा हानि बाथ्रा लानानै जोंनि सरकारखौ सोंखारिदों। हाया जादों साफ्रोमबो भारतीय नौनारिनि मोन्थाय। साफ्रोमबो भारतीय नौनारिया हानि मोन्थायखौ मोनखागोन। साफ्रोमबो भारतीय नौनारिया जेखि धोरोम जेखि राव जेखि आसारखान्थि फालियाथों मानो बेखौ समान मोन्थाय बा इकुवेलि फालिनायनि मोन्थाय दङ। मोनसे बाथ्राखौ जों रोखा खालामनांगोन बिथाङा जेसेबांखि एलिगेसन लाबोआ मानो जोङो दिनैसिम प्राय 40,000 न'खरनो हा होखांबाय। 700 होदों जोङो फरेस्ट डुवेलार एक्ट बायदियै लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट। 5000 होदों जोङो थांनाय बोसोरावहाय लेन्ड पाट्टा आरो बेनि अनगायैबो 20,000निख्रुइबो बांसिन अफिसियेलि फाइल मब खालामनानै जोङो जोंनि बिटिआरनि थानाय मानसिफोरनो हानि मोन्थायखौ होनाय जादों आरो बावैसोनो जोङो 19,173 न'खरनो जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो थांगासिनो दङ। बिनि अनगायैबो गाबोन जोङो मोनसे लन्स होनो थांदों जे जोंनि हारिनि गेजेराव जायफ्रा हानि मोन्थायखौ लानानै जेंना जागासिनो दङ जेरै 1 नम्बर दङ एक्सनिया पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय, फोलेरारि खान्थि सोमोन्दोजों नामजारि खालामनाय, एलटमेन्ट MNP एलटमेन्ट होनायनि हानि पाट्टा होनाय, हा थानायनि फोरमानलाइ, सिटानि फोरमानलाइ लिरथि
आरो जमाबन्दीनि फोरमान लिरथि बे मोनद' आयदानि सायाव सोनारनानै गाबोन जोङो लाख लाख मानसिनो हा मोनहोनायनि मोनसे लन्च खालामनो थांगासिनो दङ बर्मायाव। दानिया गुबै बाथ्राया जादों आं हाग्रामाखौ मोनसे बाथ्राल' बुंनो नागिरदों, जोंनि बर'नि धोरोमा जेब्लायबो बर'। सोरबा ख्रिस्टान, सोरबा बाथौ, सोरबा सतसंगी, सोरबा ब्रह्म, सोरबा कृष्णगुरु, बे धोरोमा जोंनि धोरोम नङा। जों बर' आरो जोंनि धोरोमा बर'। ख्रिस्टियान धोरोम लानो हागौ सोरबा रन्जित बसुमतारिया, बाथौ धोरोम लानो हागौ सोरबा मानाव गेदेर जोंनि प्रमद बर' बिथाङा, ब्रह्म धोरोम लानो हागौ सोरबा XYZ। खिन्थु बियो मानसिनि फोथायनाय सोरगो आरो नोरोग दङ होननानै सोरगोआव थांनायनि लामाखौ नागिरनानै मोनसे ब्रिज लुखांनायनिसो मोनसे धोरोम बियो। बे ब्रिजनि गेजेरजों मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनो हायो, एब्ला पृथिबीनिफ्राय जोङो थैयोब्ला सोरगोआव थांनो हायो, बेनो नंगौ लामा होननानै लानाय मोनसे धोरोमथो। खिन्थु जोंनि जे आसार खान्थि, जोंनि राव थुनलाइ हारिमु, बे धोरोमा जादों बर' धोरोम। गतिके सिबिनां रायजो राजा साफ्रोमबोनिसिम, अनसुलि बिमानिसिम, इन्टेलेक्सुयेलफोरनिसिम आं नोंथांमोननि मिडियाजों बेखौसो खावलायगोन, जोंनि गेजेराव सैथो आरो असैथोखौ बिजिरनायनि सम फैदों। जाय हाग्रामा महिलारिया दिनै रायजोफोरनि अननायजों हाग्रामा महिलारि होननानै सिनायथि मोननो हादों, बे हाग्रामा महिलारिया रायजोफोरनि अननायनिफ्राय जानगारनानै गाबोननो ओरैबायदि जानो थांगासिनो दङ, क'क्राझार टाउननि गलिनि सैमाफ्राबो खिन्थु हाग्रामाखौ मालाबाबो साइड होनाय नङा। बेखौ सोंख्राव सोंख्राव क'क्राझार टाउननिफ्राय होखारनायनि मोनसे सम फैगोन, बा बिनि मोगा मोगि जानांगोन हाग्रामा महिलारिया। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।